Wow, dinilai mate gewlang gewtang. Bibar bariyaw bibarjों समायफ्लेथारदों. नाहरलायगोनला? Wah, nंगौथ' आरो जोबोद समायमारदों. बे बिबारफोरनि बिदैखौ सोमब्ला जों माफा सिखिरि जाथारनांगोन नङा होनब्ला हांख्राय? ओइ नोंसोरो मिन्थिया नामा बिबारफ्रा माफा सिखिरि थायो होननानै? नोंथांमोना मानसि ना जुनार? मानसिब्लाथ' नोंथांमोननि न'खरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन. न'खराव थांनानै गाबागावनि बिनानावखौ मानो जंखायहैयाखै? ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोंलै? बानलु बोरदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा? हायोब्ला खाथियाव फैलाय। फैदो दांस्रां बिसोर माथो मोनदोंब्रा?
निजिरा आइ मामोन बाबा नोंमायालाय सानस्रि मोनावसो रुवाथि नागिरनो होनना थांदोंमोन बारिथिंबो थांदोंमोन मैगंसो नागिरहैदों नामा र' आं नायहैनि थांलाय हा बे सेंग्राफ्रालाय बबाव थांजोबखोब्रा ओइ खाख्रब अ आयं फैलाय माथो ओरै फैलाय मा जाखो आदै नोंसोर सानैजों बे दाउखानि हा 15 बिगा गैया होमबा बेखौ ट्रेक्टरजों एवजोबदो थां ट्रेक्टरनि थावा एसे खम ना बेखौलाय माथो गावनो एवगासिनो दङ बोसोरथाम जाबाय बियो सुख'नो हायिया मैया गावनो होनो होननानै बुंफिनदों नोंसोर सानैया थांनानै एवै दे जागोन दे थावनि दामा हर बेनो आरो गाइखेर दाहाखौ नोंसोर रानथेनजों नोंनो थांनानै गायहैदो बे रानथेना लिंलां जागोन दे आयं सावल' माल नङा दुलाय हा दिनै मा ओंख्रि संनो मादैया जेबोखौनो खिथालाङाखै आदै जेबोआनो गैया दाहोनाफ्राबो सेनखौनो साहैला नालाय हा माथो जाबावनो बे थेंगोना मोनजोंलाय मोनसे खामानि थोनग्रा मोनसे खामानि मावग्रासो बिसोरो गावनो मोनजाथारो दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बे दुब्लिफ्राव सेन गंसे गाना दोनैबानो नाया मोनजायो गावसोरनो दाथों दिनै बिसोरो बानलु बाथोन होना हो हा माथो इसेबां दावराव दावसि जाबाय थागा हारसिंलाय दावराव जानायसो नुदों नोङो दावराव नोंसो नुदों औ थांगा बे मैगं लायनायखौ नुवाखै नामा ओंख्रि गैया दाहोनाफोरनो संनो हनै नोंसाला मोजाङा थानायाव दंनो ल'खाबाव आं दा थांनो ओंखारदों थानायाव गोबाव जाबा बुंहैबानो जाबाय सेक्रेटारिखौ आं दिनै बान्दोनि मिटिङाव थांनो हालिया दानस्रां मेगनखौ नायलाय नेरसोन नैबे आंनि लोगो सानस्रि गामिनिनो खुलुमबाय बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनलाय बान्दोनि मिथिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय मानसिया माथो गसंबाय थागा फैदो बावनो जिरायफैदो दे नोंसोर मा रायलायबाय थादो आं थांसै नोंसालाय नोंसिनि खामानियाव थांदो फै जोंहा रायलायगोन दिनैहाय गोसोफ्रानो एसेबो मोजां नङाहाय बिनानाव दिनै निजिरा बिफाया फुङावनो रागा जोंदों आंजोंबो मोजां रायलायासै थानायाव ओंखारलांबाय महरखौ पुलिसा लकबाव हमना लाखिदोंनो मैया सानसेया टाउनाव दंहैयोमोन खोमा बेसो मोनथिबायो नामा सोंस'नोसो फैदोंमोन आं र' आं लेंहरनि सानस्रि आइ नै नोमायंआ महरनि बाथ्राखौ रायलायनो फैदों न'खराबो मान सनमान थाङो आरो जोंनि गामिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाबो बदनाम जायो नालाय आं जोबोर लाजिनाय मोनबाय आयं गथ'खौ जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान होनो रोङैनि थाखाय नोंसोर गामिनिनो सेंग्रा सिख्लाया एसे मोजाङै बुजायोब्ला गनायबायगौमोन नामा नोंसोरनो बुंनायसाय आयं नै आब' गसाया सोरखौबा गाज्रि जाथों होननानै सोरजियाखै महरखौबो नङा बर' समाजाव गाज्रि जाहोग्राया सोर मिन्थिगौ बेनो जादों जौ नोंगौ आयै नों थिगखौनो बुजिदों आयं महर आदायाना थारमाने बियो लोगोफोरजों लोंला जाला बयजोंबो दावराव दावसि खालामो जौ लोंनायखौ गारहोनो हाबानो आदा महरा मोजां लामायाव फैफिनगोन जानांगौ जागोन आयं नेरसोनमोनखौ लानानै जों महरखौ बुजायनो नाजागोन आयै
आयं नेरसोना जोबोद गोसो गुदुंनि मानसि गामिनि गावनि लोगोफोरखौ लानानै समाजनि खोथा हारिखौ फोसाबनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो बियो जोङो नाजागोन आदा महराबो माने मोजां लामायाव सफैनाय नोंनि रुवाथिखौलाय मोनमारगोन नामा बिनानाव हारालाय लांखाबानो जाबाय दा र' आं लेंहरनि गयथि ओजों फैलाय नै आब'मोनहानाव देग्लायबो नों थाबावनो सानदोंबा थाहैनो हागोन जोंलाय मालायनाव थाग्राखायालाय थायाबालाय माथो खालामनो हामाब्लासो थांनांगौ गाबोननो थांबानो जागोन आयं जागोन दे नै गया